Ayo bidik bozar ayo. Fुंनिफ्राय जों 11:12निफ्राय जायो जोङो जायो 12टानिफ्राय दायो गोजा जाखो 4:30 फासथा जालायनोसै बिदि बजार जाय मा लासो गायो जोङो अनेक बुस्थु लयसे दा खोन्थागोन दे खोन्थागोन दा मा लाबोगोन बजारनिफ्राय मा लाबोदों खोन्थागोन दा बिदि मोनहैगोन मेंबायलाय सोमबे मेंबाय हेल' डार्लिं डार्लिंआ थाखोमादों बजारनिफ्राय मा लाबोखो आं खोन्थानि नोंथांमोना नायनो हागोन र' नोंलाय मा मिथिगौ नै दुदुमिया जोंना ओइ नायदो आंखौ आरो आं फार्स्ट दख'नानिफ्राय खोन्थागोन आंनि खेराखौ मा साखा मा गारदों फट'खौ बारा मोजां नुवाखै नामालै माथो कालारखौनो आंनि हाबानि नै नङालै मा हाबानि दख'ना गोदान आंनि हाबानि दख'ना गोदान मादि नुदों इटु एकटा बे मोनसे ओमफ्राय मोनसे गस्ला आयौ आंहा बे दख'नाबा नोंहासो दानलांगोन मादों आंहासो हसियावलाय नै बेयो गांसे नैबे र' होमबालाय मोजांसो बेबो मोजांसो सम नैबे माबायाव मा होनो गुफुराव गुफुर सिलभारब्रा गुफुराव सिलभारसो जाबाय सिलभार गुफुरानो मोजां बे खैनानि माने हिन्जाव गोदाननि कापुरफोराव दं उदालगुरि दंफैयो नालाय सानजारि एसे बुंनांगौ जायो नङाबा जाया रानिनि बै मोनसेया रानिनि लोगोनि बै थाफाग्रानि बे लाफासो पुलानि केनेका लागिसे मादि नुदों नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन कमेन्टआवहाय नैबेखौ नोंथांमोनथिं मा होनो मिन्थिया उरनि ना मा होनोमोनलाय उरनि जि होनो खर'आव लाग्रा ओइ नोंनियाव होनायनि दिलाय गाज्रि समान जास्रायो आंलाय आयौ खुल'आ नै फैबाय बेलासिसो केटेगरिसन ग्रोब जायोना ओइथिं ओरैनो हर टिकेट जाबाय खोथा खनसे नोंनि लोगोनिबाबो लानो हायसैब्रा टिकेट जाबाय खनसे मा फैनो बे किर्तियालाय किर्तिया जानै माला लाबोबाय एखौबो लाबोखाबाय गासिखौबो लाबाय क्लिप नेल पलिश बायदिसिना गासिखौबो लाबोजोबबाय आरोना ओमफ्राय नैबेखौ सेन्देलखौ नै फांसेखौ लाबोबाय आरो मोजांसो नुदों जि गुरै सब बिराद मोजां बेयो आथिं सानाय नङा बियो ना मोजां दा बे मोजांसिन दा बरिया नोंनाव सुखिनालाय बबेयाव माइथांलाय बेयाव माखौबा मा सुदों बेखे खुरि नै आंना बेसो नैबे सेन्देलखौसो लाबोबाय आं खम दामि हावाइ सेन्देलसो लाबोबाय आं गाननो बे ओमफ्राय मोनसे लाबोदो आरो बे फन रायलायदों दावराव फन रायलायदों सोमपे जोंनानि बेखौ लाबोबाय सेन्देल खनसे लानो नागिरदों मालायनि बुस्थुबाबो जोंहालाय लाइफआव गैया नालाय लानो नागिर माथो बिस्रानि सोरबानिनो लानो नागिरदों हांसु बे आंनि आरो गानखाबोबाय आं किर्तिखौ लानो नागिरदों किर्ति माहा आंलाय मानसिखौ किर्ति हायाखैमोनथ'
दे सुबुङानो किटियालाय माहा हा माथो ए बै माबा लास्टआव माबा सोनायालाय बेयावनो खिरखिखौ बे बिबार सोनायाव नायलाय अ फुलदानि सोनायाव प्लास्टिकआव खिरखिखौ लादों जानोलै आंथ' लायाखै बादिसो मोनदां नायलाय खोस्लानो मालायनि हाबा बाबु लानानै लांखोसोलाय माथो मोनदों gloves hand gloves लाय मादि नुदों नायनि लोगोफोरनो सोमबेनाव होनाय जोब्बाय आरोना सोमबेखौ समायना नुदों जायो नुदों समायना दा बिदि लानाय जोमबाय जाबाय नायनो नै इदि लासिगोन आरो माने बायखाबाय आंनि ना नोंनि आंहालाय माहा लाइफआव बिदि जाफेराखै आंहा खनसेबो मोनफेरा नि ना आंनि बिनि जाथावना आंनि जाथावना नोंथांमोना खोन्थाहरदे उनाव मिन्थिसिगोन थ' लोगोफोर इदि बेसेबांखिनि लाबाय आरो फिसा फिसौ बुस्थुखौ खोन्थाथ'ला आरो नोंसोरबो ना माने हाबायावहाय माने बियावहाय मा मा खरस नांगौ बेफोरखौ लाबोजोबखाबाय आरो थ' लोगोफोर आंखौ जाबस्रांजोबनोसै बिदि हुल्ला जारा जाजोब्बाय नै नोंथांमोननो खोन्थानाया दख'ना बायदिसिना गासिखौबो लाबोजोबबाय आरो थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल आरो नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायदोंबा प्लिज साबस्क्राइब खालामना हो लाइक आरो शेयार खालामना हो थेंक इउ स' माच बाय बाय